खुलुमबाय नोंथांमोनखौबो गोबां गोदान मोनसे भिडिअ मोनसे बर' हाखौबाय लोगोफोर ओमफ्राय नै जों बाजारनिफ्राय ना लाबोदों आरो ना नोंथांमोनखौ एसे देखायनोसै आं दा बासिनो नागिरदों आरो ना नाखौ नाया ना बेनो आरो ना लोगोफोर नै बासिनानै लाग्रोनोसै आरो ना लोगोफोर नै आं नाखौ बासिखांबाय आरो ना नै लोगोफोर बासिनानै सुनानै लाबोबाय नै आरामनो ओमफ्राय नै दङ खुसिया नै बिदि थाखादों खुसिया ओमफ्राय लोगोफोर आं ओरैजाय नाखौ एवनोसै आरो ना साराया दाखालि ना एवफ्रामना दोननायमोन सुवाखै आरो ना आङो मैयाथ' जाया नालाय बेखौनो जि आराम खालामना दोनदों आरो ना आं थावखौ गारनो बानानै थावाबो एसे बुरजा दङआनो ओमफ्राय दा बेजों थाव एसे होदेरनानै बेयावनो एवनोसै आरो ना नाखौबो खाथियाव लाखाबाय आङो नै लोगोफोर नाया जि आरामनो दिन बेसेबा गोबावजों दिनोसै बेफोरबायदि ना जय मोनजासिगोन आं गोबाव जाथारबायमोन नङा बिदि ना मोनजायैया सिंग्रा थुरि ओमफ्राय सिंगि लगायनाय आरो ना फार्स्ट एवनोसै आरो ना लोगोफोर नङाबा माबा मा होनो खामथाबनानै गेब्लेगोन ना ओंखायनो ओमफ्राय हालदै होना होखाबाय आरो ना लोगोफोर लोगोफोर आंना खुसियाखौ माबाखांबाय आरो ना गोदाखांबाय ओमफ्राय नै ओरैबो पियास हाना लाबाय ओमफ्राय ओरैबो साराय जानखाबाय आरो ना सारायाबो दुंनांबावगौ खुसियावहाय नोरसिं दोंनैसो होदेरनोसै आरो ना दा नोरसिं दोंसे होनोसै बेखौ संसै आरो दा एसे हालदै एसे होना होखाबाय आरो ना लोगोफोर बेयावबो लोगोफोरनो आंना ओंख्रिया मोनबाय आरो ना ओरैनो थेब थेब बानायबाय लाव बानायबा थावलायलाङा नालाय ओंखायनो नै थेब बानायबाय आरो दा एसे रोसि एसे दोनबाय दा जों नै थांनोसै दासो सफैबाय नै लोगोफोर नेथ' फैनानैनो मोनालायबाय आरो ना ओमफ्राय दा आं माबा लोंनो लोंना थान्दा लोंना होनसै औ Kosong. Sampai polis nudia. Polis kena giyan na. जा हमथाग्रा गैया माग्रा गैया माजों मा खालामनो हमनो मानो जायो गसंनोसो दावरो enggak मानसि नालाय गसंनो रोंबाय आंनि आबै polis dङ बास दङ फानबारियाव dङ गाखोगौमोन जोङो ने आबै ने गाखोगोन दे गाबोन Kyo Disti pitto tadi nih Buria Megung basi gasnya Ma megung itu mana abai Purnono ba megung nih Purnono ba megung basi gasnya Nain layar ikon sih Dari जोंनि आबै आबैनो लोगोफोर फ्राय लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन थाबैनो
मोनाबायबो आं भिडिअखौ लाबाय थानो बालायलांबाय आरोना जि गरमनो ड्रेसखौनो सोलायथ'वाखै आं नै मोनफैखांनानै ओमफ्राय दा ड्रेस सोलायनानै दसे दुगैनानै मानानै माबानोसै बेनि थाखाय बाय बाय